Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन जे आङो दिनै सानसे मा खालामगोन गासैखौबो आं शेयार खालामगोन आरो लोगोसे गवायावहाय फैनानै आङो मा खालामदों मा खालामाखै बेखौबो आङो बे भिडिअआवनो दिन्थिगोन। स' नोंथांमोना बेनिफ्रायनो मिथिगोन जे आङो मा खालामदों मा खालामाखै। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। Hello. Good morning everyone. ओमफ्राय नै दायो आंखौ लावदुमा बेरेफुंजा फन हरनानै डिस्टार्ब खालामहरबाय आंखौ फन हरनानैहाय फोजाहरबाय जे सिखारदो टाइमा बेसेबां जाबाय नोंहा टाइम जाबाय लाइभ होनायनि होननानै आरोना। ओमफ्रायहाय आङो सिखारनो बालुलुबाबो उपाय गैया सिखारनो गोनां जायो। स' आंनि मर्निंआ बेबायदिनो स्टार्ट जायो। दसे फन रायलायो आङो मा खालामगोन दिनै बबे मोनसे अफिसाव थांगोन मा थांगोन होननानै सोंनानैनो उथिनो बाबाबो उथिनांबाय सिखारनो बारदोंमोन। ओमफ्राय सिखारखांनाय लोगो आंहा मोनसे हुदा दङ आरोना बेबायदि आङो पजिसनावहाय थायो मा होनगोन बेखौ यगाथ' नङा जास्ट ओरैनो आं मोजां मोनो आरोना बेबायदि खालामनानै। स' दायो आङो बिसना फाखाबनानै दायो आङो दुगैनानै लानोसै फ्रेश जानानै लानोसै। बादुलिलिबाबो उपाय गैया गुबुन जायगायाव दङ जिहेतु गावनो गावखौ सम्भालिनानै थानांगोन नङा होमबा। दायो आङो ब्रास खालामसै फ्रेश जानानै लानोसै आरोना। स' गाइस भिडिअनि गेजेरावनो फंसे बाथ्रा नोंथांमोनाथ' मिथिखायो आं दायो गवायावहाय दङ। स' गवायाव थानानैथ' आं मोजाङानो मोनदों नाथाय बेयावहाय फैनायनि सिगां आंहा बिराद खामानि दंमोन जेरैहाय पेकिं खालामनांगौ आंनि लागेजावहाय माबा माबि नांगौ जानाय जिरादफोरखौहाय नांगौ आंनो। स' आं बिराद स्ट्रेसआव दंमोन नाथाय आइटिसि स्ट'रा आंखौ ओरैबायदि हेल्प खालामदों जेरावहाय आंनो नांगौ जानाय डेइलि एसेन्शियेलफोर बा बेफोरबायदि गासैबो आंनो नांगौ जानाय जिरादफोरखौहाय आङो बेयावहाय पेकिं खालामनायावहाय बिराद आंखौ कम्फर्टेबल खालामनानै होदों आरो लोगोसे रिलेक्सिं खालामनानै होदों। बेयावहाय नोंथांमोना गासैबो रोखोमनि प्रडाक्ट्सफोरखौनो मोनगोन जेरैहाय स्किन केयार पार्सनेल केयार हेल्थ आरो हाइजेनिक प्रडाक्ट्सफोरखौहाय बे स्ट'रावहाय मोननो हागोन। आरो आंनो जेरैबायदि डेइलि एसेन्शियेल जेरैहाय स्किन केयार नांगौ स' बेयावहाय आङो डार्माफिट सानस्क्रिन सार्मिस सिराम ओमफ्रायहाय आरो लोगोसे आशीर्वादनि जा प्रडाक्ट्सफोर मोनो बेफोर आरोना आरो माखासे पहा आरो लोगोसे नुडल्सफोरखौबो आङो जाय इनस्टेन्टलि जायो। आं गवायावहाय थानायावहाय शुटिंआव बिजि थायो स' बेयावहाय आंहा टाइम थाया आरोना बे गासैबो आंनि जाखिनि स्ट्रेसफोर दङमोन ना ट्रिप्सआवहाय फैनायावहाय स' बेखौहाय आमार आइटिसिया बिराद कम्फर्टेबल खालामनानै होदों। आङो न'आव थाबाबो बा ट्रिप्सआव थांबाबो बा जायखिजाया जायगायाव थांबाबो बिराद इजि खालामनानै होदों ना आरो आं बिराद हेपि। नोंथांमोना जुदि आइटिसि स्ट'रावहाय भिजिट खालामोबा नुनो मोनगोन बेयावहाय गोबां रोखोमनि प्रडाक्ट्सफोर दङ आरो माखासे केटेगरिसफोर दङ जेरैहाय पार्सनेल केयार फुड क्लिनिं स्टेशनारि आरो गोबां आरोना। स' बेयावहाय नोंथांमोना जेबो सिन्था खालामनो दरखारानो गैया जे माल्टिपल स्ट'राव थांनांगोन लिस्ट बानायनो नांगोन। ओमफ्रायहाय आइटिसि स्ट'रावहाय 800 प्रडाक्ट्सफोर दङ आरो लोगोसे गोबां भेराइटिस दङ आरोना खौबो मोनजोबगोन। बेनो जाहैबाय आमार आइटिसि स' बियो बेस्ट आरोना। आरो बेफोरनिख्रुइ साबसिन खोथायानो जाहैबाय बेयावहाय नोंथांमोना फ्रि डेलिभारि मोनगोन आरो लोगोसे 24,000निख्रुइबो बांसिन पिन क'ड्सआवहाय इन्डियायावहाय एभेलेबल नोंथांमोना मोननो थांगोन आरो माखासे फेभरेट ब्रेन्ड्सनि प्रडाक्ट्सफोरखौबो मोननो हागोन। स' बेबायदिनो आइटिसि स्ट'रा आंनि ट्रिपखौहाय बिराद बेटार खालामनानै होदों आरो नोंथांमोनाबो जुदि डेइलि एसेन्शियेल बा स्किन केयार बा गुबुन जाखिनि प्रडाक्ट्स नोंथांमोना नांगौबा बेयावहाय नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन www.itcstore.in आवहाय। साबसिन खोथायानो जाहैबाय नोंथांमोना आमार आइटिसि 20 क'डखौहाय इउज खालामोबा नोंथांमोना 20% डिसकाउन्ट मोनगोन। स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ बे भिडिअनि डिसक्रिपसनाव आरो लोगोसे पिन क'डआवहाय आङो पिन आप खालामनानै होनाय दंखायो बे आइटिसि स्ट'रनि लिंकखौहाय स' थाबनो थांनानै भिजिट खालामदो।
So guys, दायो आं ready जाबाय नै माबायदि नुदों ड्रेसा मोजां नुदोंना मोजां नुवाखै रेडी थांनोसै बाय नै दायो जोङो शुटिं खालामनो थांदोंमोन आरोना नोंथांमोना मिथिखायो जानांगौ जोंना शुटिंआ मिउजिक भिडिअनि शुटिं नङा आरोना माबा मोनसे कारनाव थांगासिनो नोंथांमोना उनाव मिथिगोन ओमफ्राय नैबेनि ब्लगखौ नायाखैबा आं डिसक्रिपसनावहाय होनानै होगोन आरोना नायबानो जाबाय Monica darling, Kiran darling, Sarmem. Ma'am, say hi to my viewers. बहुत सुंदर लग रहे हैं आप. नहीं. क्यों ऐसे बोलते? So दायो जों मोनफैबाय आरोना. माबा माबी ऑर्डर होबाय जानोसै बहुत ही ज़्यादा भूख लगी है मुझे बहुत ही ज़्यादा भूख लगी है मुझे नै दायो आङो माइकखौ लानानैहाय लाइभ होगासिनो नोंथांमोना आंनि प्रिभियास भिडिअखौ नुदोंबा मिथिगोन जानो हागौ ओमफ्राय दायो जोङो पेन्टागन बिट्सनि खाथियावहाय नैबे रेस्टुरेन्टआवहाय जागासिनो आरो कर्नाटक की क्वीन कुजिन में हीरोइन बनने वाली है अभी इधर करो ना और हीरोइन बनने वाली है ऐश्वर्या बहुत ग्लो कर रहे हैं आप लोग हो गया हमारा पेट पूजा पेकअप मैं नहीं दिख रही हूँ पेकअप अभी हम लोग जा रहे हैं बेबायदिनो न'खरनि बेसेबा गोजानाव थानाय लोगोफोरदोबाबो मिनि खुसि थानांगौ गोनां जायो उपायथ' गैया नङा होमबा दायो जोङो न'आव थांगासिनो ओमफ्राय थांनानैहाय बेयावहाय ड्रेस चेन्ज खालामनानै लानोसै बेबायदिनो आंना टाइमा थांबाय आरोना हाफ डे जोंना दा भिडिअआ जासिगोन आरोना स्टार्ट जागोन स' बेफोरनो नांगौ जानाय जिरादफोरा बैयावहाय जगोन जोङो ओमफ्राय बेनिफ्रायनो स्टार्ट जासिगोन ओरैबायदि गोथाव गोथाव जानो नागिरदों नोंथांमोना दिन्थिनो र' आङो ड्रेस चेंज नहीं किया ना तुमने अभी मुझे पता नहीं बोल रहे अभी नहीं सर हम लोग खाना खाएंगे तो मुझे शूट लगी मेरा भी अच्छा तो ब्लॉग बना रहे मैं भी होंगी हम लोग सिर्फ आज कितने हम लोग सिर्फ 4 लोग खाना खाए थे हम लोग यस क्या क्या खाया था हमने ये बता राइट क्या क्या खाया था हमने चिकन लॉलीपॉप प्रॉन्स फ्राई और चिकन लॉलीपॉप प्रॉन्स फ्राई एग लबाबदार और एक्चुअली वो लबाबदार नहीं था मेथी डाला था मैंने इसमें थोड़ा अलग लबाबदार मतलब क्या क्या एग लबाबदार में ना अंडा से फोड़ के डालते हैं तो वो मैंने ऊपर से नहीं डाला था उसको आज उबले अंडे में ऐसे बना दिया और क्या बना था यार मैं खुद भूल गई हूँ
और भिंडी सॉटे वेजिटेबल और क्या था दही था आज आइसक्रीम कोल्ड कॉफी लस्सी ओए होए नजर ना लगे तू तो मुझसे ज़्यादा सुंदर है नहीं ऐसे कोई बात नहीं मैं जब स्लिम हो जाऊंगी ना तब सुंदर दिखूंगी अभी तो सुंदर नहीं अभी मेकअप लगाया है ना नै दायो पुरा फ्री जाबाय आं जेसेबांखिनि खामानि मावनांगौ दंमोन जेसेबांखिनि स्टोरी वगैरह बानायनांगौ दंमोन सब बानायजोब्बाय आङो ओमफ्राय दा बिन्दास जाबाय आं दा रुमावहाय फैबाय आरोना So guys दायो फाइनली बाङाय सान्दुं दुंबाय आरोना ओमफ्रायहाय आं दायो लावदुंदो रायलायगासिनो बाहेराव अखाबो हाबाय थादों आं नोंनो देखायनो र' अखाबो हाबाय थादों ओमफ्राय सान्दुंबो दुंदो नै सान्दुंबो दुंदो अखाबो हाबाय थादों मा जागोन ओमफ्राय आङो बेयावहाय लावदुंदो रायलायगासिनो दै लायना फैनोसै दै बेनिफ्रायनो लांगोन आरोना दैखौहाय नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय नोंथांमोना बेसेबां लिटार पार डे दैखौ लोङो आङो बेयावहाय फैनानै बिराद दै लोंग्रा जाबाय 3-4 लिटार लोङो आरोना आङो पार डे गोदोहायथ' न'आवहाय आङो 2 लिटारफोरल'सो लोङोमोनदां 1 लिटार 2 लिटार बारा लोङामोन आरोना ओमफ्राय माखासे इन्स्टायावहाय रिल्स होनांगौ बा फेसबुकाव जिमानखिनि पोस्ट खालामनांगौ दङ बेफोरखौहाय आं खालामनानै लाबाय आरोना दायो एसे एडिटिं खालामनानै लाबाय आरोना आंहा माखासे भिडिअसफोर एडिट खालामनांगौ दङमोन स' बेखौहाय आङो एडिट खालामनानै लाबाय ओमफ्राय आं दायो बिराद मेंबाय उन्दुनोबो ओंखारबाय नोंथांमोना आं बहा थांखो नोंथांमोनाथ' नुखाबाय एसे फ्रेश आप जानानैहाय उन्दुनोसै आरोना आङो दायो ड्रेस चेन्ज खालामनानै लानोसै ओमफ्रायहाय मेकआपबो रिमुभ खालामनांगौ ओमफ्राय आं माने मोजाङै स्किन केयार खालामो आरोना दहायनो खिथाखांबाय आङो आंनि स्किन केयारनि प्रडाक्ट्सफोरखौहाय आं मानिफ्राय लायो आइटिसि स्टोरनिफ्राय स' बेनिफ्रायनो नोंथांमोनाबो लानो हागोन ओमफ्रायहाय दायो आङो आरामसे फेस वेट वाइप्सजोंहाय हुगारगोन आरो लोगोसे मा खालाम नोंथांमोना नुखाबाय थागोन स' बेनिनो सिगां आङो ड्रेस चेन्ज खालामनानै लानोसै स' दायो आङो ड्रेस चेन्ज खालामनानै लाबाय ओमफ्रायहाय दायो आङो खानाया आंना मेकआप फुगानोसै दायो आङो मोखां सुखांबाय ओमफ्राय दायो आङो बिराद मेंबाय सिराम फुननोसै नाइट जेल फुननोसै ओमफ्रायहाय आङो सानफ्रोमबो लिपस्टिक फुननानै उन्दुखायो दे आङो लिपस्टिक माने लिप बाम आरोना बेबायदि जाय आङो लिप्सखौहाय मयस्चाराइज खालामनानै लाखियो बेखौहाय स्किनखौहाय अबजार्भ खालामनो थाखाय दोनथ'बाय आरोना बेनि सिगाङाव आं पिंक लिपस्टिक लागोन स' आङो बेबायदिनो फोननानैहाय दायो उन्दुयो आरोना माथो होनबावनो फोननांगौ जायो एसे बुरिहांबायबो नालाय स्किनफोराथ' माने मोजाङै थाबाय थाया बेखौ केयार खालामनांगौ गोनां जायो स' दायो गाइस आं उन्दुनोसै आं बिराद मेंबाय आं आरो दै लोंलायबाय आङो दै लोंखांनानै दायो उन्दुनोसै आरोना आङो हराबो बिराद जाबायमोन बे टाइमहालागै ओमफ्राय आङो हरावहाय माबा रायलायहरो नालाय ओमफ्राय टेक्ला नानि बिसोरजोंबो रायलायहरखांनानै आं दायो उन्दुनोसै आरोना बरियासै
मानो होनना बुंबा गाबोनबोथ' थाब सिखारनांगोन आरो बांद्राय मबाइल नायबाय थाबा मेगनाबो हामा जायो न' मा मोना होनो ओंखायनो उन्दुनोसै आं दे गाइस स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ आं खाख्लुबनासो उन्दुयो नोंथांमोना माबोरै उन्दुयो देलाय कमेन्ट सेक्सनाव आंनो खिन्थाहरलाय